भारतनि हादोरारि बिफा होनना सोरखौ मोनथिनाय जायो? भगत सिंह, महात्मा गान्धी, चन्द्रशेखर आजाद, मिल्खा सिंह। बेनिनो फिननाया जागोन महात्मा गान्धी। मा जुनारनि गाइखेराव बयनिख्रुइबो बांसिन दै मोननाय जायो? मोसौ, मैसो, सिंह, मैदेर। बेनिनो फिननाया जागोन मैदेर। प्राइम मिनिस्टारनि बिबाना बेसेबां बोसोरसिम थायो? 3 बोसोर, 5 बोसोर, 8 बोसोर, 10 बोसोर। बेनिनो फिननाया जागोन 5 बोसोर। भारतनि बबे हादरसायाव बयनिख्रुइबो बांसिन नारेंखलनि बिफां गायो? आसाम, गवा, केरेला, तामिलनाडु। बेनिनो फिननाया जागोन केरेला। गणेशनि बिनानावनि मुङा मामोन? रिद्धि, सिद्धि, उर्मिला, अशोक सुन्दरी। बेनिनो फिननाया जागोन अशोक सुन्दरी। आयरन लेडि मुंजों सोरखौ मोनथिनाय जायो? मादार टेरेसा, इन्दिरा गान्धी, कस्तुरबा गान्धी, झान्सी की रानी। बेनिनो फिननाया जागोन इन्दिरा गान्धी। सिखिरिनि आथिङा थोंबेसे? थोंनै, थोंब्रै, थोंद', थोंदाइन। बेनिनो फिननाया जागोन थोंद'। मा जिबआ बयनिख्रुइबो बांसिन फिसा जोनोम होयो? एन्जर, जिबौ, सेसा, खांखमा। बेनिनो फिननाया जागोन सेसा। मोसौ गायनि खुगायाव थाइबेसे हाथाइ थायो? थाइ 18, थाइ 24, थाइ 32, थाइ 52। बेनिनो फिननाया जागोन थाइ 32। बेबायदिनो बर'नि जिके मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। प्राइम मिनिस्टार जानो थाखाय खमैबो बेसे बैसो जानो नांगौ? 18 बोसोर, 22 बोसोर, 25 बोसोर, 30 बोसोर। बेनिनो फिननाया जागोन 25 बोसोर। भारतनि हादोरारि फिरफिलायाव गासै मोनबेसे गाब दं? 2 गाब, 3 गाब, 4 गाब, 5 गाब। बिनिनो फिननाया जागोन 3 गाब। कलगेटआ बबे हादोरनि कम्पानि? भारत, चीन, आमेरिका, जापान। बिनिनो फिननाया जागोन आमेरिका। मा गाबनि गस्लाया मानसिनि देहाखौ गुदुंसिन खालामो? गोजा, गोमो, गुफुर, गोसोम। बेनिनो फिननाया जागोन गोसोम। भारतनि बबे सहराव बयनिबो सिगां मेट्र' खारदोंमोन? दिल्ली, मुम्बाइ, कलकाता, गुजरात। बेनिनो फिननाया जागोन कलकाता। भारतआव गिबि फनखौ बबे मायथाइयाव लाबोनाय जायामोन? 1993, 1990, 1995, 1997। बेनिनो फिननाया जागोन 1995। भारतआव बयनिबो बांसिन अखाया बबे जायगायाव हायो? केरेला, गवा, काश्मीर, मेघालया। बेनिनो फिननाया जागोन मेघालया। भारतनि हादोरारि जाग्रा खाजाया मा? ओंखाम, रुथि, दालि, खिचड़ी। बेनिनो फिननाया जागोन खिचड़ी। ताजमहलनि
गोजौथिया बेसेबां मिटार? 70 मिटार, 85 मिटार, 73 मिटार, 80 मिटार। बेनिनो फिननाया जागोन 73 मिटार। हलिचरन नार्जारिया गाहायनि बबे खेलाजों सोमोन्दो दं? क्रिकेट, फुटबल, बेडमिन्टन, टेनिस। बेनि फिननायखौ नोंथांमोनहा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर।